गिबियावनो सिबिरां पटला गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय अननायखौ जासिग्रोबाय। लोगोसे बे पटला गामिनि आदा रमेश बर' लोगोसे बाजै मुंखौ बांद्राय गोसोआव गैया, बाजै गोदान ओमफ्राय दरा गोदान आदा रमेश बर' बिथांमोननि गोथार जुलियाव फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोननि जा गोथार जुलिजों लोगोसे अराय जिउआव गोजोन सुख सान्थिया फैबाय थायो। आङो थाबैनो ओंखारलांगोन, मानो होनब्ला आंहा आरो मोनसेबाव हाबानि मेथाइ खननाय आयदा दंबावो मुसुरफोराव। ओंखायनो आङो दिनै रिकाम्स खननानै नोंथांमोननिफ्राय आनज्रायलांनो सानदों। मेगन जरा नोंनि दैनि दोहोन खानाय बिलाइ नोंनि बयबो आखाइ खबथा बरायनांगोन गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना भितरांनि दिननिफ्राय आदा रमेश बर' बिथांनि बाजैया अनसुलि सना भितर जानांगोन, नङा होमबा? दा बेखौ एसे आङो गोसोनिफ्राय साननानै खन सानदों आरो। अके लेट्स गो लोगोफोर। मेगन जरा नोंनि दैनि दोहौन खानाय बिलाइ नोंनि मेगन जरा नोंनि दैनि दोहौन खानाय बिलाइ नोंनि सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि सना भितरांनि सुनि सना भितरांनि मेगन जरा
Ada jabuna Kuna nome muna Namazın serba koyma Kuna sarı muna Konsep isi Lajina isi kontuka gila kanan ya Oke lagu